हेलो हाय आदिबासी शुटिं आच्छा की फिल्म होबो की एलबाम एक्ट्रेस तो एक्ट्रेसा बेनो आरो ने बर' हिनजावसा बबेनिफ्राय उदालगुरि मोजां बर'फ्राबो दाना आदिबासी फिल्म दिहुनो आरो ने मोजां शुटिं जाबायना थारमाने बरिया जोबोद गोलाव सान्दुंआ जि गोसा सान्दुंआ नै जा गोसाखा सान्दुंआ नै बापरे लोंजोब्बाय नामा बिसोरो लोंनाय साइज खोनजासै माथो मानसिफ्रा जेबो जायाखै हाय पुरा गें गोजा पुरा गें ओइ सेंग्राफोर पुरा गें माथो बबेनिफ्राय syuting सोलिगासिनो syuting मा syuting बेबा শুটিং চলি আছে নেকি ইয়াতে শুটিং কি কি ফিল্ম তো কি হ'ব আদিবাসী এলবাম हेलो हेलो हाय आदिबासी शुटिं अच्छा एलबाम हो एक्ट्रेस तो एक्ट्रेसा बेनो आरो ने बर' हिनजावसा बबेनिफ्राय उदालगुरि मोजां बर'फ्राबो दाना आदिबासी फिल्म दिहुनो आरो ने मोजां syuting जाबाय ना तारमाने बरिया
दे फट'फ्रा मोजां लालाय नोंसिना फेसबुकआव आपल'ड होनांगौ मेंबाय मादैमोन गोलावथार ने गोलावथार थांबावगोन बाबाय बाबायलै मेंबाय Again. Down. Down.